सासे जाखांफुनाय बर' लाइमोननि गावखौ फसंथानायनि बाखनायथाव हाबा। गोबाव बोसोर गुबुन रायजोआव खामानि मावहैनायनि उनाव दिनै गावनि न'आवनो सिमेन्टनि इथा बानायना फाननायाव मुखुब जादों सासे बर' लाइमोना। बिथाङानो जाबाय तापस बर'। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय खालपानि बाजारनि साखाथि सौरागुरि गामिनि तापस बर'आ गावजों लोगोसे हेड मिस्ट्रिखौ लाफानानै गामिनि गुबुन सागु लाइमोनफोरखौ बेखार दोनालासे खामानियाव थिसनदों। तापस बर'आ सिमेन्ट इथाखौ मोननै रोखोमै बानायनाय जायो, जायखौ थरसेयाव 35 आरो 40 राङै फानो होननानै बिथाङा फोरमायदों। बिनिखायनो सोरनोबा न' लुनो थाखाय सिमेन्ट इथानि गोनांथि जादोंब्ला नैबे 9101849917 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनानै लांफैनो हागोन। बे समाव सालबारिनिफ्राय बड'सानि खौरांगिरि अनजय बसुमतारिया बिथां तापस बर'जों लानाय मोगा-मोगिखौ नायलांदो। नंगौ, बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय खालपानि सौरागुरि गामियाव बिथांमोना माखासे बर' लाइमोनफोरा सिमेन्टनि इथा बानायनायाव मुखुब जादों। बिथांमोनानो गुबुन रायजोआव 13 बोसोर खामानि मावनानै गुबुन रायजोनिफ्राय गावनि रोंगौथिखौ बाहायनो थाखाय बा गावनि रोंगौथिखौ रोंना फैनायनि उनाव बिथांमोना गावनि न'आवनो बा गावनि न'नि साखाथियावनो बिथांमोना माखासे इथा फेक्टरि खुलिनायखौ जोङो बर' लाइमोनफोरखौ नुनो मोननाय जादों। बे समाव बिथांमोनाव जोङो बेनि सोमोन्दै माखासे खोथा बिथांमोना माबायदियै मावो बिथांमोननिफ्राय जोङो गोथौयै जोङो मिथिनानै लानो आखायाव लादों। गिबियावनो खुलुमबाय थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा तापस बर'। आंथ' 13 बोसोर बाहेरायाव थाबाय। 13 बोसोर थाखाबाय आं बाहेरायाव। ओरैनो इथानि सिमेन्ट फेक्टरियावल' मावोमोन ना नोंथाङा माबाफोर मावोमोन खामानि आरोबाव? इथानिल' नङा, आंथ' बायदिसिना बुहुत मावबोबाय। ओरैनो मा मावदों नोंथाङा? आङो बाहेरायावथ' फार्स्टआवनो आं इथाखौनो मावग्रोदोंमोन। इथाखौ मावग्रोनानै उनाव लासैनो आङो सिनायनायाबो बारा जाबाय, खाथि खाला बांसिन लोगोबो ओंखारबाय। बिदिनो आङो वायरिं, प्लाम्बिं, AC, बेनिफ्राय CCTV, बेनिफ्राय बायदिसिना फिसा आरो बिदिनो बुहुत माने मावबाय आरो आङो बेयाव टटेल। गुबुन रायजोआव नोंथाङा बबे जायगायाव दंहैयोमोन? आं केरेला क'टेम डिस्ट्रिक्टआव दंमोन। आं 13 बोसोरबो क'टेम डिस्ट्रिक्टआवनो थादों, मोनसे जायगायावनो। थारमाने जिखिनि खामानिखौ नोङो रोंनानै दा न'आवनो मावफैनो हाबाय? बिदिनो आं गासिबो ओजानो सिखायनाय। खिन्थु आङो वायरिं आरो प्लाम्बिंखौ आं ITI दंमोन 2008नि बेसआव। आं बे आसामनिफ्रायनो सिखायना थांदोंमोन। आसामनिफ्रायनो गुवाहाटीनिफ्राय आं ITI लाना थांदोंमोन। नोंथाङा गावनि रोंगौथिखौ बाहायनानै बा नोंनि रोंगौथिजों माखासे लाइमोनफोरखौबो नोंथाङा मुखुब जाहोनायखौ जों नुनो मोननाय जादों। मा फोरमायगोन बेयाव? माने आंथ' नुनायाव मानसिफोरा बहुद बाहेरायाव थाङो, थांनानै फैनानै जेबो लाबोफानो हाया, थाङोल'। थांनायाव बुरजा फैसा माबा माबि बेबायदिनो बहुद होनलाङो, फैनानै आं नुफैयो जिर', माने लाथिख'। माने न'निफ्राय नुहुरो गोजाननि हाजोखौ समान होननानै, खिन्थु थांना नायहैबासो मिथियो बेसे खस्थ'। जिहेतु आं 13 बोसोर थाबोबाय, आं थाबोनायावनो मिथिखागौ जे माबायदि खस्थ'आव दंमोन आङो। फैसाया बुरजा मोनो थिगानो, बुरजा मोनबा मा जानो, समानसो साननो थाङोबा बै जोंनि बे न'आव थानानै जिखिनि खामायो जोङो बेखिनिबो थाहैस्लाबा। साननो थाङोबा जों न'आव थानानै जिखिनि न'खरनि परियालजों ज' थानानै जिखिनि सलायो हारसिंनिखिनि खरसा जायो। गतिके आं बै फैसाखौ साना हला न'आवनो थाना जुदि ज' समानै गासिबो न'खरनि ज' जानो हायोबा बे फैसाया समानसो मोनो। माने नोंथाङा साबेसे लेबार लादों ओरैनो? आं दायो 10 जन लेबार दं। 10 जना दंखायो। हेड मिस्ट्रिबो दं आरो इनि सायावनो आङो निजिनो हेड हिसाबै मावबाय थाखायो। आंबो जिरायखाया, माने आंबो मावखायो। ओरैनो मा बानायनाय जायो नों दा? आं दा इयावथ' इथाखौ बानायनाय जायो। इथाया मोननै क्वालिटि। ओमफ्राय आं बाहेरायावबो मावो। बाहेरायाव बेनो फल सिलिं, ओमफ्राय टि सिलिं, जिपसिएमनि फल सिलिं माने। बेनिफ्राय आंजों लोगोसे आरो खावसे लेबार दंबावो। बेथ' काट्टा बानायनायाव जिथु इथा बानायनायाव इयाव 10 जनखा।
ओमफ्राय जोङो 7 जन ग्रुप मोनसे दंबावखायो आंनिनो सिङाव सलायो आङो इयाव रं पुट्टि इनि न'नि माने गासिबो न'नि गासिबखौबो मावजोबो आं न'नि माने फाक्कानिफ्राय लानानै थिं दोनायसिम रं सं टाइल्स गासिबखौबो मावजोबो आं ओरैनो थरसेयाव मा बेसेनाव हरनाय जायो नोंथाङा बे इथा मोनसेखौ आङो 35 होयो मोनसेखौ आङो 40 मोननै क्वालिटि बानायबाय दं आं माने आं आरो एसे क्वालिटि बानायनो नाजाबाय दङ दायो आं बेखौनो सलायग्रोनि साननैसोबाव ओमफ्राय क्वालिटि बारायबावगोन आङो रायजोफोरनि एसे नायनानै लांफैबायबो ना सोरबाफोर बिदिनो लांफैबाय थायो लांफैनाया ओरैनो मा जायगानिफ्राय लांफैनाय जादों बेयाव आंनियाथ' मानास एरियायावथ' एकदम मिथिजोबखाबाय जाना दं सालबारि रुपहि बेनिफ्राय सिमला ओजा दावधारालागै बुंजायो आरो दावधारालागै फैयो आरो बर'फोर दं जिहेथु ओजा किसुमान माने कन्टेक्ट मोननाय दंखायो बेफोरबायदि ओरैनो मा बेनिफिटआवथ' जोबोद बेनिफिट दं जेरै गोजा इटाया थरथाम खावसेयानो जायो बेयाव गोजा इटाया जुदि नोङो गाथिनायावनो थरथाम खावसे गाथिनायाव नोंनो मथा मथि 15 मिनिट नांगोन खिन्थु नोङो इखौ 1 मिनिटाव थरसे गाथिगोन माने गोजा इटाया 15 मिनिट लायोबा थरथाम गाथिनानै बेखौ थरसेयावनो गाथियोबा नोङो 1 मिनिटावनो नोंहा हाजिराखौबो लाब जाबाय ओमफ्राय सिमेन्ट मस्लाफोराबो खम जाबाय खमाथ' खाटांखा खम जाखागोन जिहेतु थरथामाव जिखिनि मस्ला जायो इयाव इखिनि नाङा ओमफ्राय खनसेनो नों गोजानबो गाथिखानो हाबाय गोजौबो गाथिखानो हाबाय माने बेनिफिट माने मा बहुत मुलाम्फा दं आरो आंनि हिसाबाव माने मा जाय लांदों बेथ' डाइरेक्ट बेनिफिटनि बाथ्राखौ होनखादों बेबायदि आरो माने आरो जि बिलागा नुखानाय इसोरथ' एकदम बुंनो हाखाया जे गोजा इटायाव लाब दं होननानै बेयाव बांसिन लाब दं आरो होननानै मिथिखागौ रां हिसाबैबो गोजा इटाखौ नों 15 थाखा खरि थरसेयाव थरथाम बायबाबो 45 रां नांगोन 45 थाखा नांगोन खिन्थु आं बेखौ 30 हगारबाय दं माने 10 थाखा लाब जाबाय दं नोङो ओरैनो नोंहा 10 थाखा लाबखा आरो सिमेन्ट मस्लानि दं सानसेयाव जुदि नोङो 1000से इटा गोजाखौ गाथियोबा इखौ आधा बेलायाव 1000से इटानि बराबरखौ आधा बेलायाव गाथिनो हागोन होमबा नोंहा हाजिरानि बेबो आधा बेलायाव जाबाय दं गतिके नोंहा बहुत लाब दं आरो आंनि हिसाबै बेखौ माजों बानाय जायो मेसिनजों बानायो नामा आं दायो बर्तमान आखाइनि फर्मादो बानायबाय दं हेन्ड मल्डिं दं बेनिफ्राय आङो नाजागासिनो दं लासैनो मेसिन सिसिन बाहायनानै आरो बेनिफिटआव लाबोनो हानाय आरो खम राङाव हगारनो हानाय माबाफोर इयाव मेडिसिनफोर आं केमिकेलबो बाहायो जिहेतु माने वाटारप्रुफ होनना बुङो माने जे वाटारप्रुफ होननाय बुस्थुआ माने ओरैबायदि नोङो हानिफ्राय गाथिबोबाबो बे इटाया थबनो बया जाया जेरै इटा गोजाया 45 नङा 20-25सोआवनो ओरै गुन्दै फ्रु गनो नागिरो प्लास्टार गुगानो नागिरो इयाव वाटारप्रुफ होनाय हिसाबै जाहैबाय मा नोङो 50 बोसोरसोआ माने जेबो साननो लागा गैया आरो आंनि मथे आं वाटारप्रुफ बाहायखायो वाटारप्रुफ बाहायनांगौ आरो माने हायोबा कंक्रिटफोरावबो आरो कंक्रिट ब्लक जाहैबाय नालाय इटानिख्रुइ आरो डाबल गुन माने 2 गुना आरो गोरासिन माने आरो इयो ओरैनो दिनाव थरबेसे हायो दाथ' आङो डजन लेबारदों 300 350सोआ बुखायो ओमफ्राय दिनाव ओमफ्राय मालाबा सासे सानै ओरैनो उसुबिदा थायो बिदिनो खम बेसि जानानै 300 350 बुबाय दं आं दायो माने रेगुलार साख्रिफोर नागिराखैमोन आंथ' सिगां जि टाइमाव आं थाङाखैमोन बाहेराव बिदेशथ' नङा जोंनि इण्डियायावनो बिदेश होनजालाया रायजोआव थांनि सिगां आं माने नागिरदोंमोन आं बाराबो जुजिस्लाबनो हादिया इमानलागै फरायनायबो गैया गोजौआलागै फरायनो हायाखै आं माने आं मेट्रिक आनजाद होनानै आं ITI लादोंमोन ITI लानानै माने आङो ओजा गोजौयै फरायहैस्लाबदिया ओमफ्राय आं सानदोंमोन मा आं मोजां इलेक्ट्रिशियान जानो सानदोंमोन ओमफ्राय नङाबा आङो मेकानिकेलफोराव साख्रि बाख्रि फिसा मेकानिकेलाव हाबनो सानदोंमोन बेनिफ्राय आङो एसे उसुबिदाबो थाबाय न'आव उसुबिदा बिदिनो जायै आं माने बाराद्राय उसुबिदा जानानै आं बाहेरायाव ओंखारलांनाय जाबाय थाखा फैसानिबो उसुबिदा जाबाय बिदिनो ओंखारलांनायनिफ्राय आङो फैफ्लांनोनो रोंदिया माने आङो 5 बोसोर 6 बोसोर उनावसो खनसे फैयो माब्लाबा मास मोनसे मोननैनि कारने दिनै 13 बोसोरसोआथ' आं पाक्का थाबायानो बिदिनो ओरैनो बाहेरनिफ्राय नोंथाङा थाखा फैसा लाबोनो हायोमोन ना खामानि बेखौथ' आङो लाबोनो हानाय बायदिखौ मोनाखै फैदोंबाबो गरसे गरनै बिथ' जानाय लोंनायावनो जोबजोबदों ओरैखम बाथ्रा माने आं जेबो मुलाम्फा मोनाखै गुबुनफोराबोथ' गुबुन रायजोआव खामानि मावनानै सोलिगासिनो मावदों बुहुद दं सोलिबाय दं खिन्थु आंथ' लाथिख' होनना सानो आरो माने लाथिख' एकदम
बिथांमोनखौ मा खावलायहरगोन नोंथाङा दा नोंनि बायदि गामियाव बा न'आव नोंथाङा सिमेन्ट फेक्टरि खालामदों बायदिसिना हा हुबो दङ बहुदनावनो आङो नुबाय धोनिनि फिसाफोराबो बिदेशाव ओरैनो गोग्लैसोना दंहैयो ओरैनो माने जेबो खामानि गैया मावो जायो लोङो थायो थाखा फैसा खामायनो रोङा गतिके आंनि मथे सानो मा न'आवथ' हा हु एसे दङ बर'नावथ' गैया नङा सबनावबो दंजोबो बिगासे बिगानैबाबो दङ गैथ्रा होननाबो बुंजाथाव जाया खिन्थु जोंनि बर'फोरा निजेसो आलाय सिलाय जाहासै बिदि जादों आंनि साननायाव माने मा ओरैबायदि जुदि बिदेशाव थायै एख' खामायनो हायाबा गतिके बेफोरखौ बाद होनानै न'आवनो फैनानै फिसा खेथिनिफ्राय लानानै ओरैनो नांनानै जयैनो लोगो नांनानै माव हमना ला नोङो 10-12 हाजार 15 हाजार थाखा दानि जुगाव न'निफ्राय मोननाय बा खामायनाया बारा गेदेर बाथ्रा नङा बेफोरखौ लानानै नोङो फिसानिफ्राय गेदेर जालांनो राहा दं दायो दा मैगंफोराबो एसे एनै दाम ओंखारबाय मैगंफोरबो खेथि मावनो हायो दाउ अमा फाराम जार्सि मोसौ देसि फाराम बेनिफ्राय बिदि जेरै बोरमा हांसो ना लानो हायो जेरै आं बानायबाय दं सिमेन्टनि इटा सोरबा बे बायदिसिना माने फिसा बिजनेस बेखौ न'आव थानानै लोगो लानानै हारसिं नाजाबा मानसिया एसे उसुखुथु जायो लोगो थायोबा एसे साहस जायो आंबो हारसिं मावाखै मावनायाथ' हारसिं मालिक हमना ला थेवबो आं लोगोखौ इसोरखौ होनखादों मा आंखौ मालिक बायदि साननाङाबा आंखौ लेबार बायदि आं साना जयैनो मावगोन गासिबो हेफाजाब मोजांसिन जागोन हिसाबैनो जयैनो मावनानै जयैनो हेफाजाब होलायना मावोबा आं माने मोजां मोनगोन आरो माने एसे लाइमोनफोरा जुदि एसे नाजानानै दावगायोबा मोजां जागोन आरो आंनि हिसाबै दा जिहेथु जोङो बिदेशाव थांबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया समाय दावराव दावसिबो जाबाय थायो गारि मटरनि हान्थिनायाबो गोजान लामा जायो केरेला बायदियाव थांनांगौबा दायो सानथाम नांगौ टिकेट मोना बुकिं जाया आरो दावराव दावसि जाबाय थायो आरो आंनि मथे बेफोरखौ ज्राब दोनथ'नानै निजि लामाखौ मोजां जुदि नाजायोबा मोजां जायो आरो आंनि हिसाबै दा माने आं बुहुद बुजिबाय पस्थायबायबो बिदेशाव थांबाय रोंबाय आङो रोंबाय थिगानो खिन्थु आं खामायनो हादिया दा बेखायनोथ' गामियावनो नाजाबाय थानाया मोजां आरो आंनि मथे दख्लबसे हायावनो जायो मोजां एसे जुजियोब्ला आधा बिगा हा थाबाबो बुहुद जथेस्थ' नों दाउ फाराम अमा फाराम माबा माबि फिसा जुजिनानै गासिबो खनसेनो गेदेर नाजानाङा फिसानिफ्राय जुजि आंबो फिसानिफ्रायसो जुजिबाय दं बेबायदिनो आरो माने आं साननाया नंगौ बिथाङा माखासे खोथा गुवारै बेखेवना होबाय बिथाङानो जाबाय गुबुन रायजोआव बिथाङा 13 बोसोर खामानि मावनानै जेबो मुलाम्फा मोनाखै होननानै बिथाङा गावनो फोरमायदों लोगोसे बिथाङा गावनिनो न'आवनो सिमेन्टनि इथा बानायनायाव माखासे बर' लाइमोनफोरखौ 9-10 जनसो लाइमोनफोरखौ बिथाङा खामानियाव मुखुब खालामनानै होदों बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायदों माखासे लाइमोनफोरखौ गुबुन रायजोआव थाङाबालासिनो गावनि दरखारसे हायावनो बा बायदिसिना मावनानै बा बायदिसिना गुरा फसल मावनानै बा बायदिसिना दाउ अमा फिसिनायजों बिथाङा माखासे खोथा बुंदों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।